आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयखियाया बिटिसिआव 6 शेड्यूल आरो ट्राइबल बेल्ट एन्ड ब्लक बे मोननैनि गेजेराव मोनसे थानो मोना बुंनायनि सायाव रायजो नाङैनो सोमजिदों बान बिबुंथिनि दावहा। दिलीप सयखियानि बे बिबुंथिखौ लानानै बिटिआरनि साहसि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो फिन खुगा बेखेवदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों दि दिलीप सयखियानि बे बाथ्राया थारैनो ट्राइबेल एबा बर' माहारिनि गोरबोआव देगारजों खहा खालामनाय जादों। बिथांनि बाथ्रानिफ्राय हमदांनो हायोदि फिन आसामाव बर' अनाबर'नि गेजेराव दाङाबाजि सोरजिना समाजारि थासारिखौ गुबुंले खालामनो सानदों नामा। इएम रनजित बसुमतारिया बुंबावोदि थांनाय 30 निफ्राय 40 गोलाव बोसोराव बर'फोरा जों असमिया नङा बुंना लानाय बायदि खालामफिननो साननायखौ मोनदांनो हायो। दिलीप सयखियाया जारिमिन मिथियोमोनब्ला बर' आरो असमियानि गेजेराव फारागथि थानाय बाथ्राखौ बुंनाय नङामोन। আমাৰ এইটো বিজেপি আৰু ইউপিএলৰ আইডিঅলজিকেল কনফ্লিক্টৰ কথা মই ক'ব যোৱা নাই। বিজেপি হিচাপে যাব, ইউপিএল হিচাপে যাব। আৰু আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল কাউন্সিলত সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত 26টা জাতি জনগোষ্ঠী আৰু 35 লক্ষ ভাৰতীয় নাগৰিকক লৈ পেলাই পাৰ্মানেণ্টলি শান্তিটো কেনেকৈ আমি আগুৱাই নিব পাৰোঁ সেইটো উদ্দেশ্যেৰে আমি কাম কৰি আছোঁ। কিন্তু আমাৰ দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই যিখিনি কথা ক'লে সেইটো আচলতে আমাৰ ট্ৰাইবেলসকল আৰু বড়োসকলৰ হৃদয়ত ডেগাৰে সানা নিচিনা হৈছে। যিটো আমি পলিটিচিয়ান নহ'লেও পলিটিক্সত যদিকে জড়িত হৈ আছো সহ্য কৰিবলৈ খুব টান পাইছোঁ। আৰু তেনেকৈ যেন পলিটিক্স নকৰি যি পলিটিক্সৰ মাধ্যমেৰে সি তাৰ কথাৰে বুজিব পৰা যায় যে আকৌ বড়ো অনাবড়ো কিবা এটা কি কয় আইডিঅলজিকেল কনফ্লিক্ট আনি পেলাই সমাজখন অসমত বিনষ্ট কৰিব বিচাৰিছে নেকি। আকৌ যি বড়োসকলে তাহানি 30-40 বছৰৰ পৰা আমি অসমীয়া নহয় বুলি কৈ লৈছিলে সেই ধাৰণাটোকে আকৌ কি কয় জগাই দিব বিচাৰিছে নেকি মানে ভাবিব লগা। যিয়ে নহওক তেনেকেই নহওক আমি আশা কৰিছোঁ। স্বাভাৱিক যি বড়োসকলে 7,000 বছৰ এই বড়ো অঞ্চলত অৰ্থাৎ অসমত তাহানিৰ কামৰূপত আৰু আমাৰ প্ৰাগজ্যোতিষপুৰ প্ৰি ইপিকেল পিৰিয়ডৰ আগৰ পৰাই হাজাৰ বছৰ বসবাস কৰি আছে। এই বড়োসকলৰ অস্তিত্বত যদি হানি কৰাকে কথা কয় তেওঁ অসমীয়া হয়নে নহয় তাও থাকিবই। আৰু অসমৰ ইতিহাস যদি জানিলেহেঁতেন বড়ো আৰু অসমীয়াৰ মাজৰ পাৰ্থক্য থকা কথাটো কেতিয়াও নকলে। থেংক ইউ। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथलाफोर आरो गोबां। आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।